न'खर जाय बिमा बिफा बिदा फंबाय बिथांमोनानोखि गावनि आंगोनि आरो आगोमा बिथांमोना न'खरनि जिउ खोमाबाय आरो बर' हारिनि थाखाय मुंख्लं जाबाय सेक्रिफाइस जाबाय। दा मैया रिपाब्लिक डे गणतन्त्र जि दिवस होनना बुङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया डिक्लेयार होबाय जे एक्सटेनसन अफ एरियास आरो बिटिआर सुक्तिनिनो 3.1 नि मोनसे दफा एक्सटेनसन अफ कन्टिगुवास एरियास होनना बुंदों आरो बियो साक्सेसफुलि मैया फुलफिल जाबाय। बाखि खामानिफ्रा उनाव जालांबाय थागोन। दा जोङो बारग' एनडिएफबि जानानै जि डिक्लेरेसन बे डिक्लेरेसनखौ जोङो गोसो गोथारै बरायदों। दिनै बर'फ्रा गोलाव सम सानजा फारसे सनितपुर ढेकियाजुलि सुथिया बिश्वनाथ आरो गहपुर बिथांमोनाबो जोंजों जयैनो संग्राम खालामनायाव दंफाबाय थायोमोन आरो जेरैबो बिथांमोना मोनसेबो हाबाफारियाव आन्दो जानानै थायाखैमोन। दा जि सोमावसारनायनि जि फिथाइ महरै दिनै जोङो मोनफुंनो हाबाय आरो बेनिखायनो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, भारतनिनो नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व बिथां आरो जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मुस्रि प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होयो आरो धन्यबाद होयो जोङो एनडिएफबिनि बारग' एनडिएफबिनि जानानै। दा दिनैनि जि हाबाफारि फुंबिलि समाव जोङो मुंख्लंफोरखौ बिबार बावदों आरो दिनै 3rd डे अफ बिटिआर एकर्ड आरो बेखौ जोङो फालिनो सानदों गाजा गोमजायै रंजा खुसि। बे खुब मोजां मोनसे हिस्ट्रिक डिक्लेरेसन जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार अफ आसामनिफ्राय जे एक्सटेनसन अफ एरियासआ दिनै फुलफिल जाबाय। बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे इलेक्सन दारायनानै मोनसे गभर्नमेन्ट दादों। बिटिआर एरिया एक्सटेनसन हिसाबै बे समावहाय इन्टारिम गभर्नमेन्टआ फैनो हागौ नामा? आंनि बायदिब्ला इन्टारिम गभर्नमेन्ट जानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बेवहाय ट्रेन्जिसनेल पिरियड नङा बियो अलरेडि इलेक्टेड दंखायो। जोङो इलेक्टेडखा आरो बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे इलेक्टेड गभर्नमेन्ट। मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, भारतनिनो नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व बिथां आरो जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मुस्रि प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होयो आरो धन्यबाद होयो जोङो एनडिएफबिनि बारग' एनडिएफबिनि जानानै। दा दिनैनि जि हाबाफारि फुंबिलि समाव जोङो मुंख्लंफोरखौ बिबार बावदों आरो दिनै 3rd डे अफ बिटिआर एकर्ड आरो बेखौ जोङो फालिनो सानदों गाजा गोमजायै रंजा खुसि। बे खुब मोजां मोनसे हिस्ट्रिक डिक्लेरेसन जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार अफ आसामनिफ्राय जे एक्सटेनसन अफ एरियासआ दिनै फुलफिल जाबाय। बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे इलेक्सन दारायनानै मोनसे गभर्नमेन्ट दादों। बिटिआर एरिया एक्सटेनसन हिसाबै बे समावहाय इन्टारिम गभर्नमेन्टआ फैनो हागौ नामा? आंनि बायदिब्ला इन्टारिम गभर्नमेन्ट जानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बेवहाय ट्रेन्जिसनेल पिरियड नङा बियो अलरेडि इलेक्टेड दंखायो। जोङो इलेक्टेडखा आरो बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे इलेक्टेड गभर्नमेन्ट। एमसिएलए इएमफोरा एक्सटेनसन जाबावगोन नामा जिहेतु एरिया बांबाय? दा एरिया बांबाय आरो बिनि थाखाय माखासे एसे डिलिमिटेसननि खामानि दं। एरिया बांबाय, गामि सोबावनो गोनां दं, दाबो भेरिफिकेसन जागोन। बेनिफ्राय समस्तिफोरखौ आरो दागोन 60टा समस्ति 60 माने कन्स्टिटुयेन्सि। दा जोंहा 40 दं आरो 20टा कन्स्टिटुयेन्सि। दा बेखौ बोरै खालामगोन खालामा बिनि मेकानिजम आरो स्ट्रेटेजि बेखौ गभर्नमेन्टआ मावगोन। खिन्थु एज अफ नाउ बे मा होनना बुङो जि इन्टारिम बे जानाय नङाफोरबायदि। मानो होनना बुङोब्ला बिटिआर जि सरकार बे इलेक्टेड आरो बेबायदि खुनु ट्रेन्जिसनेल पिरियड जायाखै। मुंख्लंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावबावदों जायफोरा मुंख्लं नखर बिथांमोननो 5 लाख होनायनि खोथाखौ मैयाबो फोसावदों। बेयाव मुंख्लं नखरारिफोरनो नोंथांमोननिफ्राय माबाफोर बुंनो गोनां जायो?
एक्स ग्रेसिया बेबायदि दफा जोंहा बिटिआर सिटियाव जोङो लाखिदों आरो 5 लाख बेबायदि नेक्स्ट टु नेट एन्ड किल होनना बुङो जाय डिआर न'खरनि गामिखौ जालांबाय आरो बियो बोसोरसेसोनि सिगां कमिटिया बिथांनि आखाइजोंनो एसे होनाय जादोंमोन दा फैयै बेबायदिनो मुंख्लंफोरनि जे एड्रेसफोर थावनिफोर नागिरनायाव जथेस्थ' जोंहा सम लाबाय आरो प्रपार भेरिफिकेसन खालामनायनि माने गोनांथि मोजां सिकिउरिटिनि खालामनायनि गोनांथि आरो खनसे लागैनो जाहाथे मुंख्लंफोरनि न'खरा जे आरो बियो बोसोरसेसोनि सिगां कमिटिया बिथांनि आखाइजोंनो एसे होनाय जादोंमोन दा फैयै बेबायदिनो मुंख्लंफोरनि जे एड्रेसफोर थावनिफोर नागिरनायाव जथेस्थ' जोंहा सम लाबाय आरो प्रपार भेरिफिकेसन खालामनायनि माने गोनांथि मोजां सिकिउरिटिनि खालामनायनि गोनांथि आरो खनसे लागैनो जाहाथे मुंख्लंफोरनि न'खरा जे एक्स ग्रेसिया आरो बे एक्स ग्रेसिया मोननायनिफ्राय बन्चित जाया आरो बेनिखायनो प्रपारलि बेखौ सिकिउरिटिनि खालामनानै नायग्रोजोबनानै बबाव दं गैया खना खनस्ला आरो बेनिखायनो जोंनि गभर्नमेन्टआ माने जे एक्स ग्रेसिया बेखौ होनो आरो लाहार फाहार लाबावदों दा बेखौ मोजां बाथ्रा एरिया एक्सटेनसन जाबाय बिसिनाथहालागै बा गफरहालागै बिथांमोननि रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनाय डिक्लारेसननि सानसे सिगां मुश्री प्रमद बर' आरो आसामनि मन्त्रि पिजुस हाजरिका उरखावगोरा बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो आंबो दंहैयोमोन गहपुराव फरेस्ट डिवेलार्स एक्टनि जि हा राननाय पाट्टा राननायनि बाथ्रा आरो बहायनो मरलेस स्लाइटलि डिरेक्टलि इनडाइरेक्टलि बेखौ एसे घोषणा खालामबोखादों आरो बेखिनि समाव जिहेतु गोबाव सम बेबायदिनो खोथाल' होबोबाय थादों आवगायनि दैदेनगिरि बिथांमोना जे माने गहपुरसिम जागोन एक्सटेनसन जागोन आवगायनि जाय बिथांमोनानोखि साक्सेसिभ गभर्नमेन्टआव दङमोन बिथांमोना बेबायदि खुब माने नङा खोथाफोरखौ बुंदों आरो बेनिखायनो खुब माने फोथायनो गोब्राब मोनदोंमोन 25 तारिखआव जेब्ला जोङो थाङो पिजुस हाजरिका बिथाङाबो स्पष्ट बुंदों जे गाबोन 26 जानुवारि गणराज्य दिबस आरो बहाय मुख्यमन्त्रि बिथांनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनानो मोनगोन जों आरो बेखौ बुंनो प्रयोजन गैया आरो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों जों बुंनो दरखार गैया गाबोन नोंथांमोनानो खोनानो मोनगोन दा 25 तारिखआवनो मरलेस डिरेक्टलि इनडाइरेक्टलि एक्सटेनसन अफ एरियासखौ माने डिक्लेयार होनाय जादों खिन्थु बै समाव एसे खुब बारा फोथायनो गोब्राब मोनदोंमोन गहपुरनि रायजो राजा बिथांमोना 25 तारिखनि बाथ्रा दा 26 तारिख जेब्ला जाबाय मैया गणराज्य दिबस आरो डिक्लेरेसन जाबाय आरो बेनिखायनो बिथांमोना रंजानायखौ जोङो ससियेल मिडिया नोंथांमोननि दारै जोङो नुनो मोन्दों आरो बिथांमोना खुब माने गोसो गोथारै बिसेसकरि जोंखौ वेलकाम खालामदों आरो खौसे लागैनो जोङो बिटिआरआव दायो एज ए सिटिजेन अफ इन्डिया हिसाबै जोङो थानो हासिगोन आसामनि सिटिजेन हिसाबै थानो हासिगोन आरो बिटिआरनिबो सिटिजेन हिसाबै जों थानो हासिगोन इकुवेल डेभेलपमेन्ट एन्ड अपरचुनिटिसखौ जाहाथे बिथांमोनाबो मोनो थेंक इउ